उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु बिपिएफ हान्जानि जितु अबस्था खुब मोजां 1 नाम्बार पजिशनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियाव आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्सना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो बिपिएफआनो एबसुलेट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन सर जों नुनो ससियेल मिडिया नोंथाङा गोबां गार्ड्स माने गसंथाना बुंदों जाय थांथों जाय फैथों होननानै माने सिंगेल भट गेलेनो थाखाय गोबां माने नाजाथिबाय आरे बुंखानांगोन ना भुल दा खालाम बिपिएफआ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै बिपिएफ दलखौ बिपिएफ हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबाया जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ मिथिबाय बाराखौ गैखाला जिहेतु इलेक्सना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों बिपिएफआ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय सर दिल्ली महोत्सव जों नुनो मोनोमोन गोबां माने नरेन्द्र मदिया बुंदोंमोन माखासे रोंगौथाय सोलोंनो बा बर' हारिफ्रा सोलोंहोदों नाथाय जों गोबां जोंनि बर' हारिफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ उदां अख्राङाव फैयाखै बेनिफ्राय सार मा बुंनो बेखौ बे प्रमद बर'आसो मिथिगौ बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ थेंक इउ